खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअजों बरायनाय थाबाय। दायो आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो दिनै रायजोजों माइ नाफादोंमोन नालाय माइ रोगाफाना होबाय। दिनै फादारा थांनो हायिलाय आं दसे नुजाहैबाय आरोना, आंनो दसे मावना हैबाय रायजोजों। दा बेखौनो आङो एसे भिडिअ खेबनानै लादों, बोरै बोरै मावदों माजों नाजों। बेखौनो एसे नोंथांमोनजों शेयार खालामलायनो बा नोंथांमोनजों एसे फोरमायलायनो होननानै बे भिडिअखौ लानाय जाबाय आरो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय नोंथांमोननि सिगाङाव। दायो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय। आरो नोंथांमोना जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैनाय प्लिज अननानै लाइक खालामना हो आरो लोगोसे अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होलांदो, जाहाथे बिदिनो गोदान गोदान भिडिअसफोर लाबोबाय थानो हानाय बायदि नोंथांमोना आरो लोगोसे आंखौ अरायबो सापर्ट होलांबाय थागोन होननानै आं बेखौबो आसा खालामनाय थाबाय। दिनैनि भिडिअखौ एसेबां गोबाव खालामाजासे नायलांबाय थादो ना मा बुङो? फैदो बिदिब्ला। लोगोफोर रायजोनि माइ दा रायजोआनो हायै रोगायै रोगायै नैयाव जमा खालामदों आरोना। मैयाबो एसे मिसिंजों नाबाय आरो दाबो दिनैबो नागोन मिसिंजों रोगाबोबाय थादों आरोना। रायजोफ्रा माइ दिखोगासिनो एसे गोथां गोथांखौ, एसे मोननाय खिनाखौ हानानै लांबाय। दानि गोथां खिनिया दङ आरो रोगागासिनो। माइ रोगानायनि मा अबस्था, एसे रोगाफाबाय रायजोफोरजों। जोबबायसो खर'स्लायलाय फैदों दा बेनिफ्राय गोथां माइया दैयाव थानायखाय खर' लानो हाया नालाय, बोहैग्लाबजोबो दैया, बेनिखायनो लायासै। दा एसे माइखौनो लांस्राहैखानोसै आं। नायलांबाय थादो बिदिब्ला। माइ गोथां लाबोनाय हराव होमबा सोरबासो लांफैदों मा बुंलांदोंमोन बस्थाया आं खासिनायखौ फैना फुङाव इमान बुजायाव खासिल' मानसि मोनबायनो नाखानाय फैगोन होमबा दे गाजा जिरो हागौ माइ सोनायसो मानसिसो खम नालाय, बेनिखायनो गाजा जिराबो एसे आद्रानि आरो दा खोमसिसिगोनसो मथा मथि आरो 2 घन्टासो लानो हागौ, घन्टा सिस्टेमसो नालाय। नायलांबाय थादो बिदिबा नोंथांमोना जिरायावबो दा बेखौ जोङो फानहरबाय आरोना। नैबे माइ बोराय थांनाय बोसोरनि, बेनिफ्राय बेथिं दा एसे आगोलनिखौ गालांसिगोन, माइनाव हिसाबै थासिगोन। बे दा माइ बोराय आरोना बंगलक्ष्मि। बिनिफ्राय बे मा माइ? नैबे रन्जित माइ एबारनि सेरना इयो। बेखौबो जोंहानि न'नि माइमोन नालाय बेखौ लुट खालामबाय, दा बेखौ लानानै थांसिगोन। बेखौ दा गुदुङाव लांसिगोन आरोना। मा बुंबावगोन आरोना, रायजोनिबो खामानि मावबाय, न'नि माइखौबो एसे बोराय माइखौ फानलायबाय, मेंबायबो। दा आरो थांफिनलायनोसै खेबसेबाव, जोबजोबाखै नालाय
28 बिघा हानि माइ मा बुंबावगोन आरोना लोगोफोर रायजोआनो मावनाय रायजोआनो खस्थ' खालामनाय नायलांबाय थादो नोंथांमोना जोबजासिम ना मा बुङो जोबोद दामनाय आरोना माने मा बुंबावगोन आरोना दिनै सानसे खामानि रायजोनि माइ माने नानाय माइ रोगानाय दंमोन बेखौनो मावनानै होफैबाय माने उफाय गैया रायजोजोंबो मिलायना थानांगोन नालाय नङा होमबा दा ओरैनो थास्लायस्लाय माने मा खालामनो होननानै दिनै थांनानै फैबाय माने आरो खामानिखौ मावना होबाय आरोना दिनै बेनिफ्राय जे मावदों ओरैनो थास्लायस्लाय माने आं माने थाङामोन फादारा दिनै माने फादारा अफिसाव थांनो नांबाय नालाय बेनिखायनो माने आं उफाय गैया थानो नांबाय आरोना लोगोफोर उफाय गैया माने रायजोनि खामानिखौ मावना हैनो नांबाय नङाब्ला जे 300 टाका फाइन फोरियो नालाय जोंनि बे रायजोआ मोनसे नियम दानानै लादों दा बिनि गेजेरजों माने गासिबो जाब मावलायनानै दा खामानिया जोबजोब्बाय आरोना दा एसेयानो जा लोगोफोर आं दा नै न'सिम मोनफैबाय दा खोमसिबायबो दा माने मेंबायबो बहुत दा एसे मोखां सुना लानानै माने एसे फ्रेस जाना लानोसै आङो बिनिफ्राय एसेयानो जा लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां आरो लोगोसे आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला प्लिज लाइक शेयार आरो कमेन्ट्स खालामलायदो माने बोरै मोनदों बे भिडिअखौ नायनानै माने दिनै गामियाव जिहेतु रायजो मोनसे दं बे रायजोजों नों जुदि गोरोबनानै थायाब्ला बोरै जागोन समाजजों गोरोबना थालायाब्ला नङा होमबा रायजोखौ गासैनोबो नांगौ रायजो गैयाब्ला जेबोखौनो नों गाव हारसिं मावनो हाया जिउआव नङा होमबा गामि दरसेयाव जुदि थानोबा रायजोखौ नांगौ सुखु दुखुनि थैस' थांस'नि गासै बिथिंनिफ्रायनो रायजोखौ नांगौ जायो बिनिखायनो माने दिनै रायजोजों खामानि मावफाबाय आङो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं इसेबां बारा गोलाव खालामला नोंथांमोना भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै प्लिज लाइक खौ खालामथारना होदो आरो लोगोसे आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नो सानबाय बिदिब्ला दिनैनि थाखाय बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोननि आसाजों